हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय आरोना ओमफ्रायहाय दिनै आंहा जेबो देखायनो गैया बाट आङो दिनै आलायजानो थांगोन आब' सानै लानावबो थांगोन आरोना जोंहानि आब' आरो आयंलानि आब' स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा स' नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ दाबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गारियावहाय मार खायसो आरोना ओमफ्राय मावसोदोबो गारिया मानो होनब्ला लामाया एसे गाज्रि दंमोन बिनिखायनो मावदों ओमफ्राय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंबा नायलांबाय थादो ओमफ्राय मा होनो बेखौ बिदिनो इन्जय खालामनानै बेटारि गारिजोंनो थांदोंमोन आरोना जों साथामबो थांदोंमोन आब'लानाव स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो आब' सानैमोननियाव थांगोन आब' आं जाहानि आब' आरो आयंलानि आब' सानैनावबो थांगोन ओमफ्राय बेहाय जोंनि तामुलपुर आरोना तामुलपुर टाउन बेयो जोंनि तामुलपुर मोनबायमोन ओमफ्राय तामुलपुर मोनबाय जोङो दाहाय जों थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोङोहाय सिदा थांलिया जोङो राइट साइडखि थांसिगोन ओमफ्राय आंनिया बै सिदाखि थाङोब्लाथाय जोंनि ओएसएस स्कुलखौ मोनगौमोन आरो ओमफ्राय जोंहानि आब'लानि न' मोनफैनानै दखानाव थांदोंमोन आरोना बेरायनो बिसोरनिया गामिया मार एखबार सिउ सिउ आयु ओरैबायदि समायना आरो बिखिजायबो माइ गायदों मानसिफोरा ओरैबायदि समायना आरोना थाबायानो ओमफ्राय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थादो ब्लग खालामनांगौ भिडिअ खालामनो लामाय गायनायफोरखौ ओमफ्राय बार फैनायजों लाबजों जेबो खोनाया आरोना ओमफ्राय बिदिनो एदावलाय दखानाव थांगासिनोमोन ओमफ्राय नोंथांमोना बिदिनो नायलांबाय थादो ना मा होनो फाइनालि जोङो दखान मोनफैमारबाय ओमफ्राय अखा हानायजों लाबजों लामाफोरा मा गाज्रि जाखादोंमोन ओमफ्राय दा दखानावहाय मा जानो जायो मिन्थिला स' बिसोरनो जोबोद गोजान जायोना आरो दखाना बेनिखायनो थाबायना फैनांबाय बे लामाफोराबो गाज्रि ओमफ्राय नायनोसै मा जानाय जायो स' आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय स' नायदो दाना मेथाइफोरखौ ओमफ्राय आं मेथाइखौनो माखौ जागोन माखौ मागोन जागासिनो दंमोन आरोना स' नायनोसै मा मनासि लाखाबाय माइरंबो लादो जखाय खावनो माइरंबो लादो जखाय खावनो
मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये सिर्फ खावनो जुमाय संनो जुमाय संनो इसोर मा मा जाखोबा नानि मा लादो इसोरलाय नानि मा जानाय दे लामायानो मार लेथ्राखाबाला नायदो ओमफ्राय जेला मना गंसेखौनो सानै सानै हमबाय आंना माइरंबो लादोंना एसे गोलोद जादों मनाया स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मारै नुदो नायलाय न' मोनफैबाय आब'लानि मोनाबायमोन आरो बाय खोमसि खोमसि जाबाय बेनिखायनो एसे खोमसि नुदों स' फैगोन जोङो आब' खासिलानाव फैबोदो आरोना दिनै दासो फैबोदो थांसै जों दाना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन होनना आसा खालामजाबाय आरोना थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो इसोरनि लामाया मार लेथ्रा जाना दं आरोना अखा नायदो लाबदो उपाय गैया थेवबो जोङो दा थाबायना थांगासिनो ओमफ्राय मोनसिगोनानो स' नायलांबाय थादो ना मा होनो ओइनो खोथिया फोसोदो मालाय फुनो जायाखै खोमा दाबो जों फाइनालि मोनफाय मारबाय नैल' आब'लानि न'आ ओमफ्राय स' नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ दा बिसोर मा खालामगासिनो दङ मा खालामसोदों नैलायाव संगासिनो चिकेन फैदो आङो ए ओइ थाबायनो रोंबाय नोङो Ulu, hui, hui. Sini, ya deh. Oh, này, đây cái này, cái này này, đây này này, đây lại ba bôi này, ulu, lăng tay này. Này, đúng cái, cái cắt phải làm. Phải, làm một chân phải. Vừa rồi đến những cái đấy. Một cái đó. Về phía nó, về phía nó làm được. 딱 जोङो आङो माने आङो हारसिं जगासिनो हारसिं नङा आंबो दों नोंसिगो लिट्रिंकि जगासिनो आङो लिट्रिंकि बाथरुम बाथरुम कि आगे होमबा नै फ्रि फायार ओमफ्राय नै सेया माबा जाखो खानाखौ खानायालाय नैलायसो खाम संबाय आरो नैला जोंनिया बायदेव खासेया भगवान लासिं गोसासे बायदेव मा मैगं संदोंबा
बिलाइजों मादो बाबु साइनो नायला ओमफ्राय बिसोर मा खालामदों नायनोसै मा जाखो Mana be? मा खबर ओइ बायदेव मा खबर मा होनो नै ने Ini naik, sini. Holland, hol. दाहाय जोङो साहा लोंनोसै ओमफ्राय इ मा बुस्थुबा लारु नालेंखरनि ओमफ्राय मिथाइ Hei, siapa ini? ओमफ्राय जों साहा लोंसै दा Thailand. Naik sih. Haram nggak? नै Mana deh? जानोसै आं Kami mana deh? Rani mana deh? गोथाव जादों Masih. Sungguh itu ada nama ngesek. Dalam. Akan saya dah ngekam dan jalan. Buka. जादों Oh, mana tuh? Bapak kurang dapat finansi gitu. Duitnya enggak? Di sekolah pada. Mana sekolah pada? Dulu kan pejang. Pinnya no, naik kami tadi. Ini kan, ukur berasa sih. Ukur kasih nih, biasa deh. Siapa? Cak. Siapa? Leng, setel nih. ओमफ्राय जों बेवहाय फट' नायबाय थादोंमोन आरोना सिगांनि फट'फोरखौ जोङो जमानो नायगासिनो दंमोन ओमफ्राय अखा हागासिनो रे ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो जुदि इन्टारेस्टिंबा जोबजासिम नायदो बेखौनो आसा खालामो स' नायलांदो ओमफ्राय बेयाव ना एंगारगासिनो दं नालाय गुमैजों ओमफ्राय जोंहानि आगैजों आयंनि फिसाला आरोना बिबो ओमफ्राय स' बिसोर ना एंगारगासिनो दंमोन ओमफ्राय खासे आरो दाहाय जों थाबायगासिनो
गामिखौ नायदो माबायदिबा गिदिंनानै 멋지겠어. 걔야 똑같이 있네. 오면 똑같이 야는. 응. 그래. 걔나 많이 만나 나는. 아유, 이 말이 좀 난. दाहाय जोङो लामायाव जगासिनो आरो रिंआव गथायबो जगासिनो जोङो ओमफ्राय स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं भिडिअखौ नायलांबाय थादो फाइनालि जोंनिया मोनफाय मारबाय खानाया नै बडेगाया लायना आरो जा खोमसिथार नुदों माबा इखि नोंनिखि खोमसि जाबायना Itu mana? Ibadah ulah kiranya. Bukan. Kalau di buku, मा बख' माखो दोननांगो काकसानि फिसाथार बख'लाय Ada aja, pakai besok pasti. रायख'आ मारै नुखो रायख'आ मारै नु कहाँ से आते हैं ये? नोला बडेगाया लायना आरो जोंनिया आदाया माने आगैसै दै आदा नङा नै मारै नायबाय इयो कुलु ओमफ्राय जोङो दाहाय जानोसै आरोना नै स' नायलांबाय थादो आहा फुफ्ला सिङाव सिङाव फुफ्ला जालाय थाबा आं भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम मोजां नाङोबा इन्टारेस्ट नाङोबा Này, bây giờ cứ mặn đây nè. Mặn sao vậy đi? Trò này làm bị hết đấy. Là gặp phải. Đừng ra đây cái tăng gõ. Hai, đừng bảo là chị làm nó không sẽ. Siri apa? Good night. Không trời chứ hả? Nghe con chọn nấu mình đi xíu. Nghe con đấy. Bye bye. Kapan dah kamu dah? So, angni video begini. Thanks for watching. Angni video ku subscribe takai. Thank you so much guys. Adangko support खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय. ओमफ्राय आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै जुदि इन्टारेस्टिं नांदोंबा जुदि मोजां नांदोंबा शेयारबो खालामना होदो लोगोसे लाइकबो खालामना होदो स' थेंक इउ स' माच बाय बाय